गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारि पुलिस आउटपोस्टनि मोनसे WGPD हानजाया जयमती नगराव सेबनानै 12.38 ग्राम हेर'इन हमनो हायो। हेर'इनजों सोमोन्दो थानायनि दायाव सानै लाइमोनजों लोगोसे गंथाम मबाइल आरो गंसे बाइक हमनो हायो। हमजानाय सानै लाइमोनखौ सयगावनि 26 बोसोर बैसोनि शाह आलम आरो गुबुन सासेखौबो 26 बोसोर बैसोनि रबिउ हुसैन होनना मिथिहोनायजों लोगोसे हमनो मोननाय बाइकनि नम्बरा AS01FR9913 होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। गुबुन फारसेथिं हमनो मोननाय सानै लाइमोनखौ आयेननि गेजेरजों साजा होनाय जागोन होनना पुलिसनि सुलुङा फोरमायदों। खुलुमबाय। क'क्राझार एबा बिनि खाथि खाला ओनसोलनि बेरामिफोरनि खाबुनि थाखाय गुवाहाटी एप'ल' हस्पिटालनि रोंगौथि गोनां इउर'लजिस्ट एबा किडनिनिबो रोंगौसा डाक्टर अम्लानज्योति शर्मा बिथाङा क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव बेरामि नायो। जायफोर बेरामिहा हासुनायनि जेंना जेरै हासुदैया एसेल' गनाय, खनले खनले हासुनो ओंखारनाय, हासुनाय समाव आलौनाय, थामहिनबा किडनियाव अन्थाइ जानाय, किडनिनि टिउमार, केन्सार, प्रस्टेटनि जेंना एबा प्रस्टेटिक केन्सार टिउमार, आइजो आरो गथ'फोरनि हासुनायाव जेंना जानाय एबा इउर'लजिकेल जायखिजाया जेंनानि थाखाय स्क्रिनआव होनाय फन नम्बराव नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनो हागोन। किडनि स्टन एबा प्रस्टेटनि लेजार अपारेशननि थाखायबो नोंथांमोनहा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।